आब' माब्ला फैगोन ट्रेना? मा दाबो फैला? फैगोन र' राजा, दिनै आधा घन्टा लेट जादोंनो। फैयाबालाय आब' ट्रेना जों मादो थांगोन? मानो फैयाखै? फैगोन, फैखायोना बेफोरो सानफ्रोमबो फैखायो मालाय। अ आंहा थांनायखौनो हाथारला नेनो, माबार माबार थांनांगौ। आब' हाबिला, नैबे आंनि पकेटाव माब्लाबानिनो फैसा 30 थाखा दंमोनसो। मा फैसा दंमोन माब्लाबानिनो? औ नैबे गाहायनि पकेटाव 30 थाखा मानि दङ। आं माब्लाबा दोननायमोन खोमा, दिनैसो नुदों आं। ए मोजाङानो जाबाय दे, दाहाय नांगोन ना जोंफोरनो ट्रेननिफ्राय ओंखारनायनि उनाव। इसोराबो जोंखौ न'आव थांजानो लुबैदों, बेयाव थाजानो बाबाय खोमा, बेनिखायनो मदद खालायगासिनो ना फैसा होनानै। औ इसोराबो सुखाया बे गुवाहाटिखौ, एसेबां दावराव दावसि गाज्रिथार, जाबोर गोजा जायगाफोरानो डास्टबिन गोजा, इसोराबो सैखाया बे जायगाखौ। मा नों मोजां मोजां डाइलग बुंनो रोंगौ माथो राजा। औ नङा मायबासो, जायगाफोराल'सो गिदिर गिदिर बिल्डिं, ओजों गाहायनिफोरा लेथ्रा डास्टबिन जाबोर गोजा मोनामसै, खाथिजों थांनो हाया। औ नंगौ नंनायालाय। अबावहाय मानसिफोरालाय अबाव थांजोबखौ? माथो स्रि स्रायथार मानसिफोरानो। मानसिफोरानो गैया नामा रावबो? आबै, ओइ सुदेमाय। बाजैया बोरमा दोस्लायनो थाङाखै बे। आयै नोंसोरसो? आबै आनै नोंसोरसो, फै फै। मा हरखाब नुजाफैखो? फन सनबो हराखै माथो, खबरबो हरासै। गावसा फनखौनो हराबा। गावासो फनखौनो हरा, हिसानखौनो दाबाय थायो सानसे हरसे। जोङो न'आवनो फैखादोंना अबावबा फैनाय आबै? नोंसानावनो फैदोंहाय आबै, खबर लानो होननानैनो। मा मा जागासिनो मा सोलिगासिनो खबरबो लानो मोना, फैनो फैनो होननानैनो सोलाबथारा, न'खर गंसे गारनानैबो फैनो हाया। दिसाखौलाय मानोथो लाबोफादि? दिसाया फैनो नागिरदोंमोन, बिनिफ्राय आरो जोंफोर फैजोब्बा बिफानि सोर संना होनो, बेनिखायनो थाबोबाय। मामाखौलाय मानोथो लाबोफादि होनबालाय, साब्रैबो फैखानो हायामोन गारि थानाय मानसिफोरानो। खामानि दंनो बिहा, फैगोननो साननैसोनि उनाव। फै आबै आनै फै, जिरायफै। जिरायगोन र' आबै जिरायगोन। अबाव नोंमायालाय अबावथो? आइया गामियाव थांदों। बेनिफ्राय खबरफोरालाय माथो? एसेबो मोजां खबरफोर मोनाखै। औ आबै, पुलिसफोरा मा खालायदोंनो? नोंदाया ओमफ्राय अबावलाय गुथाला फैदों होननाया, न' गैया? मा बुंनो आबै, सान्थि गैयै जादों। आदायाबो बेनो गुलाय गुजाय, बिथिं थांहां बिथिं फैहां, टेनसन मानसियानो मोजां जाया लोङा, नागिरगासिनो खारथिंगासिनो ओजोंनिफ्राय ओजों। आयौ गथ'आ दुखुसो मोनो आंहा। बेनिफ्रायलाय गुथालालाय साख्रिया मा थांला बे? मिथिया, सोंबाथाय मोजाङै रायज्लायाबो मोजाङै खिथाया। ए फै फै जिरायफै, नै आथिं सुनो। औ थौ थौ आथिंखौनो सुग्रोनोसै, बायजोआवबो थांनि आं। र' नोंसोर जिरायथ', आं न'आव थांना फैनि। जालायबाय बेना, फैबानो न'आवसो थांनो ओंखारग्रोयो। र' साहा थाहा लोंना थांनो हागोन ना? दालाय मानो एसा जलदि जलदि, खाथियावनो न'आनो। थां आथिं सुना फैथां नोंसोरो, आं साहा फुदुंनि। बहाय बिहामजो, दाहाय ज'नो थांसिगोन, दसे जिराया मानो। दे दे होमबालाय। आंनिनो गोरोन्थि गासिबो। आं जुगामिखौ फोथायनो नाङामोन। जुगामिखौ फोथायखेबस' खालायग्रा मानसि होनना मिथिनानैबो आं बिनि न'आव थांनानै आरो बिनि बानायनाय बुस्थुखौ जाबावदों। बेथ' आंनो जानायावसो बेफोरबायदि होदों। जुदि आं साहाखौ लोंनाय नङामोन, बेबायदि जानायानो नङामोन। गैला, आं जेनबाय, आं हार मानिबाय, आं हाला, आं खयज' खालायनो हाला। आंखौ बुथारनानै लांदो दिनै हरनि गेजेरावनो। थाला आं, थांना थाला आं। साहस गैला आंहा बेबायदि थांना थानो। उखैनाय, गांनाय, गोजांनाय हाला आं। आंखौ बुथारना लांदो इसोर, आं थांना थानो गोसो गैला। एसेबां खस्थ' जाना थैनो गोसो गैया आं इसोर, आंखौ दिनैनो बुथारना लां। बेबायदि रानै रानै थैनांगौबा आंथ' सप्तासेसो थाथारनांगोन, होमब्लासो थैगोन आं। बेसे खस्थ' जाना थैनांगोन आं, साननानैनो गिनाय मोन्दों। दाथ' खस्थ' जादोंआनो, आरो सप्तासे थानांगौबा बेसे खस्थ' जाबावनांगोन आं। नाङा नाङा भगबान, आंखौ एसेबां गिदिर साजा दाहो लागि। आंखौ बुथारनो गोसो जादोंबा आंखौ दिनै गाबोननि गेजेरावनो बुथार। आंखौ एसेबां सान दा लाखिसै, एसेबां खस्थ' होनानै आंखौ दिनैनो बुथार। आं थांना थानो गोसो गैला, आंखौ दिनैनो बुथार। नुहुरखाबाय आं, आंहा माबायदि अबस्था जागोन नुहुरखाबाय आं। बेयावलाय मानसिफोरालाय बन सन नागिरनोबो फैया नामा इलै, एसेबां गिदिर जंगालाव बन नागिरग्रा मानसि फैनायबाबो जेबो गैया, मानसि सासे फैया, स्रि स्राय। बन दानग्रा मानसिबो फैया बे जंगालाव, ओरैबायदि जंगाल बियो। गारामा सारामा रानजोब्बाय, बेसे बुखिबावनो आं। बुखिलाबो इसोरनाव जेबो। जेबो आं जेबो बिलाबो। थैनायखौनो गनायना लाबाय आं। आंजों जेबो मोजां जाखाया, ओरैनोबाबो गाज्रिसो जाखायो। दे थैनायखौनो नाजावना लाबाय आं, बुथारदो आंखौ। आया जेसेबांनो बादा होआ मानो बे गामियाव आङो थैनोबो थाबाय थाया। लागै आं गुवाहाटियाव थांनानै जब सब मावहैगोन, थेवबो आं बे जायगायाव थाया। आं ओरैनोबाबोथ' आइनि थाखाय मोनसेबो साननायानो जाफुङासै। रनिखौबो बेबायदि खालायबाय, रनिखौबो आंनि लाइफनिफ्राय गोजान खालायबाय, आरो रनिमोननि धोन सम्पथियाबो गरसेबो आंनि आखायाव नाङासै। नाथ' आं रनिखौ मोनबाय, नाथ' आं रनिनि धोन सम्पथिखौ मोनबाय, आं जेबोखौनो मोनासै, जिर'। बिनि सायाव आरो आइनि थाखायनो बेयाव सैमा बायदि थाखोमानो गोनां जाबाय। गुबुन जायगायाव फैनानै थानो गोसो गैयाबाबो बेफोरबायदि जायगायाव सैमाफोरबायदि एरसोनानै थानांगौ जादों। सोरबा थागोन बेबायदि गावलिया फुट जायगायाव, थैनोबो थाया आङो खमसे खम मास मोनसे। बिनि उनावनो आं गुवाहाटियाव खारखोमालांगोन। आइया थानबा थाथो, थाया आं बेबायदियाव। जेरैबायदि हाद्रि धुला माबायदि जायगाफ्रानो। बिनि सायावथ' सायाव ओजों मानसिफोराबो माबायदि साला बेंग्रि बेंग्रा गोजा। आरोथ' आरो जेथिंबो पाबन्दि, जेरैबो बेखौ खालायनाङा बेखौ खालायनाङा। आं बेखौ गानबाय, बेखौ गाननायखौबो बेसेबा मेगन नोजोर होदों। मालाय बेबायदि गुसुं गुसुं गाननाङानो, सोरबा थागोन बेयाव दख'ना गाननानै जाम बेबायदिनो। फाग्लायाबो थाया बेबायदि गामि गावलिया फुट जायगायाव। आंलाय सानदोंमोन एसे हाइवे खाथि, एसे गामिबाबो एसे हाइवे लामा खाथि नामा, एसेबो गामि गफा सोर थानो बेयाव। मबाइला दोंसेबो नेट नाङा। दरखार नांदों। आइनि खोथाफोरखौ खोनासं खोनासंनो आंहा जेथिंबो धंस' जाजोब्बाय। एबार आं आइनि खोथा खोनासंखाया, थांखागोन मोनदां थांखागोन, थाला आं बेयाव। माहाय लैथो, नोंबाजैयालाय मोनबायना मोनाखैनो? नों मोनथियाखै होनबा मोनबायना मोनाखै? जालायबाय, बेखौ लोगो मोनजानानै बायो आं। अ जेबो खबर फैयाखै होनबा? खबर मोनाखै होनबा? एथ' गोबाव जाबाय माथो। मोनथिया आं। गैलाहाय, बेखौ मोनखाला। बेना आखला मोजां नंखायामोन। बे सोरबा सेंग्राजोंसो थांखाबाय बियो। माथो बे जाख्लाना माख्ला, बेबो माथो थैबायनो। सोरबा सेंग्राजों थांखादों बियो। आखलानो मोजां नंखायामोन मानसिया, बिखिं थांहां बिखिं फैहांसोखामोन। बेनिखायनो जोंहानि न'निफ्राय ओंखारलांदों नुवाखै, थांहां फैहांनो। बे फ्रि नङिखायनो फ्रि उदां उदां बेरायनो लुगैखायो। थांदों बियो अबावबा। अबाव थांदों दे? नों मिथिगौ आरो अबाव थांदों? जोंलाय मा मिथिगौ, मालाय गावबा गाव अबावबा मा कानेक्सन दङ बिसोरसो मिथिगौ। होमबालाय नों मिथियालासिनो हाबिलाखौ मानो बेबायदि बुंदों? सोरबा सेंग्राजों थांदों मायबादों होननानै मिथियाबालाय मानो जानला मानला बाथ्रा बुङो? हा, बिनि आखलखौसो नायना बुंदों। मा आखल? नोंलाय मा आखल मिथिदों बेनिलाय? नोंसो आसोला। ए मा आसोलहाय, मा आसोल? आंलाय मा जाखो? नोंसो माथो बैखालि बुयै बुयै हेंगारहरदोंमोनो हाबिलाखौ, नोंसो माथो बुयै बुयै होखारहरदोंमोनो, बेनिखायनोसो थांदों बियो। सोर सोर नुदों? सोर नुदों? सोर दङ देनाय? सोर नुदों? सबुत लाबोनाय सबुत। अबाव सोर नुदों? अबाव आं होखारहरनाय? लाजिया लाजिया गावसानो बेबायदि नोंसा नोंदाया बेबायदि आखल गाज्रिखौनो गोसोथोना लादों। आंखौ बुंफैदों आं। गावनो मोजांखाबालाय नोङालाय, बयखौबो गाज्रि नुखायो आरो नोङाल' मोजांबा। ओइ गथ', आसोल बाथ्राखौ बुंबाथाय लाजि मोनालै। मा लाजिनाय बेलाय? नोङालाय मिथिया हसियालाय मानो हाबिलाखौ बेबायदि होनदों? बे जुदि बेसेबा आखल गाज्रियानोमोन, जायखौनो बेखौनो गोसोथोयोमोन, सोरबा सेंग्राजों खारखोमा लांगौमोन, अख्रांखौलाय मानो लांफागौमोन? आरो बेबायदि बेमारि मानसियानो, सिखारनो हायि मानसियानो, खर' बुजानाय मानसियानो बे समाव सोरबा सेंग्राजों खारफालांनायनि, सोरबा सेंग्राजों खारफालांनायनि बाथ्रा सानगोन नामा? मा एसे गाज्रि, मा एसे फाफि नोंनि गोसोआ, बिमानि जानानैनो बेबायदि सानो, मा एसे लेथ्रा नों मानसिया। माखौबा सोरखौबा लेथ्रा बुंनो फैदों। नोंसानो एथ' मोजां मोनब्लालाय बेखौलाय मानोथो एंगार हरामोन? मानोथो लाखियाखैमोन? बिहामजो खालायनानै एंगार हरदोंमोन माथो, लाखिनो बानानै। हाबा खालायनो गोसो गैयामोन खोमा नोंसानो, लाखिनो गोसो गैयामोन खोमा रुवाथिखाय। अ माबा रुवाथिथ' रुवाथि, बेनिफ्राय गैजारोङिनि फिसाखाय गावसानो लाखिनो गोसो गैयामोन खोमा, बेनिखायनो ओरैनो आंखौ दाय होनाहाय लाजि गैयि। माबायदि हिनजावै बेयो? मा जानला मानला मानि बाथ्रा मायाव लगायो? जोंहा लाखिखानो नायदोंमोन हाबिला बाजैखौ, मिथिबाय? बाजै खालायनानै जोंहानि मानसिफोरा एसेबां गाज्रि गोसोनि मानसि नङा, एसेबां सेवनाय गोसोनि मानसि नङा, नोंनि गोसोआसो सेवफ्लेनाय। नोंहासो न'नि मानसि जानानैबो बिमानि जानानैबो गोसो गेसाव सेवनाय गोसोनि। नंगौ दे नंगौ, नोंसानो मोजां गोसोनि मानसि दे, बेनिखायनो होखारहरदों लाखियालासिनो, नङाबा लाखिनो हागौमोन। आंखौसो दांदों। है फाग्लि हिनजाव। लाजि गैयि निलाजि नाखाथिफोरा गावबागावनि दायफोरखौ आंनो होननो नागिरदों, जाहाथे मानसिफोरा आंखौसो गाज्रि सानदों। मालाबानि बाथ्राफोरखौनो बुरखांफिनदों लाजिया फाजियानो। लैखोनसारि हिनजाव। थारैनो दिनै ओंखारबोमारबाय जोंफोर बै जायगानिफ्राय। आंदि सानाखैमोनानो बेबायदि फैनो हागोन होननानै, थेवबो सानाबाबो गावबा गावनो जालांदों। गोसोखौथ' खुसि मोनदों थांनो ओंखारनायनि, नाथाय दा गोसोआवसो जेबो गैला आंहा। गुथालखौबो सिनायला, नुनायावबा माबायदि गुथाला। गुथालनि महरखौ आं एसेबो गोसोआवथ' गैखाया। आं मानोबा गुथालखौ लोगो मोननो बेसेबा हांखुर जानानै दङ।। आं जाय सेंग्राखौ मोजां मोनोमोन, नाथाय बे सेंग्राखौनो एसेबो गोसो बोखांला, गोसोआवबो गैला। थेवबो दा आं बिनि बागै मोनथिनानैनो आं गुथालखौ लोगो मोनो मार मार हांखुर जानानै दङ। माब्ला बेखौ लोगो मोनगोन आं, माब्ला नुगोन बेखौ, गुथालखौ नायनो लुगैदों आङो। राजा अख्रां उन्दुलांदों? मा? राजा, आं माबा लाजिनायबो मोनसिदों, मिथिबायना? माखौ लाजिदों? लाजिनाया गुथालखौदि लोगो मोनगोन आं गिबि समनि थाखाय। गिबि सम? नोंथ' गुमैखौ आगोलनो लोगो मोनखादों। अ गोसोआव गैयाना गुमैखौ? बेखौथ' गोसोआव गैखाया, बेनिखायनोथ' लाजिदों आं बांसिन। बेनिफ्राय राजा, बे नुनायाव माबायदि लायो? आं दसो बुंखादों, मोजां नायनो गुमैया, गोजौ गुफुर। ए गोजौ गुफुर नामा? बेनिफ्राय जोंफोर मा होनना थांगोन लायो? लाजिनाय मोनसिदों आं। थांगोन आरो। आंथ' गोसोआव गैया, आं गुथालखौ नुनाय लोगो लोगोनो सिनायाबालाय। आंलाय आं देखायगोना। नों देखायगोन?